Atikhalkhou songdannanwi sigaंग्रोनो नोंनावनो सों आं माबोरै दं मोनदांथिखौ गोबां एनेस्थेसिया होनानै फेलें सानस्रिबाय बुथारना जागानि महरनि सावगारि बोनायनि उनाव गोरबोनि आथिखालाव नोंनि खौरांनि सोंनाय फैगोनखौ आं माब्लाबाबो मोनदांखादों। नोंथांनि आरो गुबुन माखासे जायफोरा गोदान जोलैनो बेखौनो फोरोंबोदों आरो आथिखालावबो बेखौनो फोरोंगासिनो दङ। आथिखाला बिनानै जानोबो थिनो, आथिखाला सिख'नानै जानोबो थिनो, आथिखाला खावनानै जानोबो थिनो, आथिखाला सिगिनानै जानोबो थिनो। बिनि गेजेरजोंनो जाय देरसिनफोर बोलोगोरा राजा जायो, जायफोरखौ नायख'नो हायै बादि। बेबादिनो खौरांनि सुबुं लाग्रा 22,000 सफैयो बैसोरनि फोथाराव। दिनै बेंगल, गाबोन गवा, समफोर दार्जिलिं, हटेल रेस्टुरेन्टआव, पार्टि नाइट मिउजिक श'आव, ब्लेक बिउटिफोरजों गोदान रमान्स। बैसोरनि खौरांफोरा सेथु लायो। ABCD हांखो सिनायनो बिसि कपाथिनो गोदोना दानसेबानो जिन्ज्रि 22,000 गोदान गानग्रा जोमग्रा बायदि आरो लोगोआव सोलि। हाथाय बाजारफोरा नाला जाबाय खानाय खाखानाय। फिसा सानैफ्रा दिल्लीयाव, कलकातायाव दोनहरनानै गावसोरनि आबुं उदांस्रि नागिरनाय आरो बायदि बायदि नोरजिया सावगारि बैसोरनि खौरांखौ सोर लायो? आथिखाल गोदान जोलैया बेखौनो फोरोंलांग्रा जानांगौ। बेखायनो आंनि खौरां लाजानो लुबैया आंनि थासारिनि। माइन जानानैसो थानो लुबैयो बैसोरबायदि सुबुंनि गोरबोनि।